म्यानमारनि काम्बालु सहराव हरखाब सान्थ्रिनि गिख्रंथाव एयार स्ट्राइक। बे जाथायाव जिउ गोमादों खमैबो 100निबो बांसिन सुबुंफोर। म्यानमार सान्थ्रिनि हरखाब एयार स्ट्राइक खालामनायाव उन्दैफोरखौ लाफानानै 100नि बांसिन सुबुंफोरा जायगायावनो जिउ गोमादों। बिग्रायारि आफादनि मोनसे गेवलां जायगायाव हरखाब म्यानमारनि सान्थ्रिया एयार स्ट्राइकखौ खालामो। नाथाय सरासनस्रा सुबुंफ्रासो सान्थ्रिनि स्ट्राइकआव जिउ गोमानो गोनां जादों। सुलुंनि बादिब्ला बे जाथायाव उन्दै फरायफुबाय थानाय फरायसाफ्राबो जिउ गोमादों। बे गिख्रंथाव जाथायखौ इउएन आरो सोनाबारि हादरा गोख्रों रावजों सोंखारिदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय माखासे समनिफ्रायनो म्यानमाराव सरकार आरो बिग्रायारिफोरनि गेजेराव गाग्लोबलायनाय हिंसायारि जाथायफ्रा साग्लोबगासिनो। इउएनआ बे जाथायखौ सोंखारिनानै हादरनि गेजेराव गोजोन थासारि लाखिनो खावलायहरदों। बरपेटा रडनि मुरी बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दावला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों। बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन, जेरैहाय डायबिटिस, लोमजानाय साजानाय, आथिं आखाइ, मोदोमाव सानाय सुनाय, भां, गान्जा, डेन्ड्राइट, ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय, फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायै जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन। बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नाम्बारा जाबाय 8099 480 118।